Hai लोगोफोर खुलुमबाय खुलुमबाय दैनाजारि YouTube चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबाय लोगोफोर नै दिनै जोङो गौरां बिल्ली हटेलाव हाबा जानो थांगोन सासे मेडामनि हाबा डक्टरनि नामा हाय नुदोंमा बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि भिडिअखौ नामा मोना मोनासो नै खोमसि खोमसि Nani Baikar Ita nih Larza Sorry.
Mana terletak? Aisyah. सारी गलियां मेरी हो गई आज से मेरा आज से तेरी सारी गलियां मेरी हो गई। Ui, mẹ già nè, thằng mày.